Hello guys, welcome to my YouTube channel. नोंथांनि YouTube channel बरायबाय नोंथांनि सिगाङाव फिन आरोबाव गोदान भिडिअ लाना फैलायबाय नोंथांमोना भिडिअखौ मिथिखाबाय थाम्बनेल बा टाइटलनानै भिडिअ नोंथांमोना भिडिअखौ दाउ स्किप खालामाजासे जोबजासिनो लांदों लोगोफोर आं दिनै नोंथांमोनजों मोनसे गोदान भिडिअ लाना फैदों बे भिडिअआ मा होनना बुङोब्ला बे भिडिअआ जाहैबाय लोगोफोर ओरैबायदि सोमोनांथाव भिडिअ आरोना नोंथांमोननो आं बे मा होनो भिडिअथ' नङा मोनसे निउस मोनदों आं बे निउसआ गोबांथार सोमोनांथाव नोंथांमोना सोरबा सोरबा नुखाबाय जानो हागौ मा सोमोनांथाव निउस होनानै सोरबा सोरबा मोनथिखाबाय जानो हागौ सोरबा सोरबा मोनथियाखैबो जानो हागौ आरोना बेनि थाखायनो नोंथांमोनजों नैबे भिडिअखौ लाना फैनाय जादों आरोना लोगोफोर ओमफ्राय मा सोमोनांथाव निउस मा भिडिअ नोंथांमोना बेफोरबायदि सानदों जानो हागौ नोंथांमोना आं दसे उनाव फारि फारि नोंथांमोननो फोरमायगासिनो दं ओमफ्राय नोंथांमोननिसिम नैबे निउसखौ होयैनि सिगां नोंथांमोननिसिम आंनिफ्राय मोनसे गुरै खावलायहरनाय नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायल' चेनेलखौ साबस्क्राइब खालामा बेनि थाखायनो नोंथांमोना अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालाम जाहाथे बेफोरबायदिनो आंनि गोदान भिडिअ आपल'ड खालामनायखौ नोंथांमोना नैबे आंनि भिडिअनि मा होनो आंनि चेनेलनि गेजेरजों मोननो हानाय बायदि बेनि थाखायनो नोंथांमोना आंनि मा होनो चेनेलखौ साबस्क्राइब खालामना ला आरो ओमफ्राय भिडिअखौ जेसेबां हायो जेसेबां शेयार खालाम आरोना फैदो दानिया मा निउस बिलाइ मा सोमोनांथाव निउस बिलाइ होनना बुङोब्ला मा सोमोनांथाव निउसआ जाहैबाय लोगोफोर जोंना एनथिं एमजे होननानै बुङोब्ला जों गोबांथार मानसियानो जोंनि बर' रायजो राजानो मोनथियो सासे इउटुबार ओमफ्राय बिथांनि मोनसे निउस दा गोबांथार निउसाव नुनो मोनदों आरोना मा नुनो मोनदों होनना बुङोब्ला बिथांखौ सासे मा होनो 19 बोसोरनि सासे सिख्लासा हिनजाव सिख्ला 19 बोसोरनि सिख्लाखौ लानानै दोनखारलांनायनि मोनसे अजद निउसाव नुनो मोनबाय थादों आरोना ओमफ्राय बे निउसाव मा लिरदों नोंथांमोननो आं बेखौ दा मा होनो फारियै फरायना होगोन आरोना नोंथांमोना नुवाखैबो जानो हागौ आं नोंथांमोननो मा होनो सिख्ला बबे गामिनि सिख्लानि नामा मा ओमफ्राय बिथांखौ मा होनो न'खरनि मानसिया एफआइआर होबायबो होननानै मोनथिनो मोननाय जादों आरोना नोंथांमोन जिखुनु जाया आं नैबे निउसखौ फरायना होगोन लोगोफोर नोंथांमोना खोनासंना लाबानो जाबाय आरोना लोगोफोर निउसाव मा लिरदों नोंथांमोना आं फरायना होगोन बिदिब्ला खोनासंबाय थादो लोगोफोर ओमफ्राय बाव मा लिरदों नोंथांमोना आं फरायना होनोसै नोंथांमोना खोनासंबानो जाबाय लोगोफोर बाव लिरदों नं से बालाजार गामिनि थागिबि स्टेलिना नार्जारी बिथांनि बैसोआ जाहैबाय 19 स्टेलिना नार्जारीखौ इउटुबार एनथिं एमजेनि नाम मोजाङा जेरेमिया मुसाहारिया बबेयावबा दोनखारलांनायनि एफआइआरआव अजद चिरां जिल्लानि बेन्दोङाव थानाय नं से बालाजार गामिनि थागिबि जेरेमिया नार्जारी आरो निरला नार्जारीनि फिसाजो स्टेलिना नार्जारीखौ इउटुबार एनथिं एमजे जेरेमिया मुसाहारिया बबेबा जायगायाव दोनखारलांनायनि एबा लानानै खारलांनायनि बिमा बिफाया एफआइआर खालामदों बे जाथायखौ लानानै फिसाजो स्टेलिना नार्जारीखौ मोनफिननांगौनि नोजोरजों बेंटल आउटपस्टआव एफआइआर होयो बिमा बिफाया बेखौ लिरनानै फोसावनाय जादों आरोना निउसनि गेजेरजों ओमफ्राय आं माबाफोर गोरोन्थि फरायदोंबा निमाहा होबानो जाबाय लोगोफोर जिखुनु नोंथांमोनाबो फरायना लानो हागोन फरायबानो जाबाय नोंथांमोना नैबे निउसाव लिरनायखौ खोनासंनो मोनखाबाय खोनानानै नोंथांमोना मा बुंनो सानो नोंथांमोना कमेन्ट बक्सनि गेजेरजों फोरमायहरदो एबा मा बुंनो सानो नोंथांमोना कमेन्ट बक्सनि गेजेरजों बुंहरदो ओमफ्राय आंथ' मा बुंबावनो आरोना जोंनिफ्राय देरसिन जोंनिफ्राय रोंखा राखा मानसिफ्रानो बेफोरबायदि जायोब्ला आरो जों फिसा फिसौ इउटुबारफ्रालाय बिथांमोनखौ बुंनानै बिथांमोननि खोमायाव हाबहोनो हानांगौआ साधारन नङा आरोना ओमफ्राय नोंथांमोना मा बुंनो सानो नोंथांमोना कमेन्ट बक्सनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय लोगोफोर ओमफ्राय बिथाङाथ' मा होनो सेंग्राबो नङामोन बिथाङा हाबा जाखानाय आरो फिसाबो दंखायोमोन बिथाङा बेफोरबायदि आखलनि जानांगौआ बुहुत लाजिथावना आरोना मा होनो बुहुमानो बोरै जाखो जोंनि बर'नि गेजेराव मारै बेफोरबायदि जाबाय थाखो आं एसे साननो गोनां जाबाय आरोना मालाबा नुयो सोरजोंबा सानै उन्दुनाय सोरजोंबा माबानाय मालाबा नुयो मा होनो सेंग्राजों हाबा जाखानाय हिनजावजों खारनाय मालाबा सिख्लाजों नुयो सिख्लाजों हाबा जाखानाय हौवाजों खारनाय बेफोरबायदियानो जोबनो थांला आरोना सोलायलांनो रोंला बारानिफ्राय बारासो जालांबाय आरोना ओमफ्राय नोंथांमोना मा बुंनो सानो नोंथांमोना कमेन्ट बक्सनि गेजेरजों फोरमायहरबा जाबाय लोगोफोर आं भिडिअखौ बारा गोलाव बानायला जिखुनु नोंथांमोना नैबे आपडेटखौ होनो होननानै नैबे भिडिअखौ लाना फैनाय जादोंमोन भिडिअखौ माबायदि मोनदों नोंथांमोना कमेन्ट बक्सनि गेजेरजों फोरमायहरबा जाबाय आरोना भिडिअखौ बेखिनियाव दोनथ'सै लोगोफोर भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार साबसक्राइब थाबाय लोगोफोर नेक्स्ट भिडिअआव बाय